Good morning लोगोफोर दिनै जोंनि लास्ट डे लोगोनि रुमाव दिनै न'आव थांगोन जोङो दा ब्रेकफास्ट जानोसै बिनि उनाव लासै लासै ओंखारनोसै आरो बोथोराबो एसे दा मोजां खालामदों थान्दा थान्दा गुसु गुसु होमबाबो अखा हादोंमोन दां इदि बोथोरा दिल्लीनि जोंनि जिफोरा मैया हराव बेयावनो लामदा दोनदोंमोन ना सिबाय सब सिजोब्बाय दा 1 घन्टासो थाथोंसै 1 घन्टा थाबा बे होमबा माहाय ड्राइ जालांगोन आरो जोंबो थांनो हासिगोन होमबा दा लोगोआ ब्रेकफास्ट बानायनो थांबाय थादों ब्रेकफास्ट जानायनि उनाव न'आव थांसिगोन आरो नै एयारप्लेनबो थांबाय थादों न'आव दोंना खाथियावनो एयारपर्ट दङ बिथिं आरो बारा गोजान नङा एयारपर्टआ जों जेरावहाय न'आव थाङोना बिसोरनिफ्राय खाथि जायो आरो दिल्लीया इदि नुहरो आरो टेरेसनिफ्राय बिल्डिंनि जांगल आरो पुरा बिल्डिंनि फरेस्ट होनजायो दा बोथोरा इदिनो थाबाय थाबा मोजां आरो जों न'आव थांजासिम अखा हायाबानो मोजां थान्दा थान्दा थांबाय थानो हागोन सान्दुं बारा ओंखारा बेनिफ्राय आंनि घरिनि फिथायाबो मैया बायबाय मोनसे एमाजनाव अर्डार होदोंमोन दा मोनफैबायनो रुमाव पुरा फन खालामबाय थादों सर आप लोग कहाँ हो डिलीवर करने के लिए आया था होननानै बेनिफ्राय आं होनबाय सिंनि दखान गंसे दोङो दखानाव सिंनि दखानाव जोंखौथ' सिनायखायो ना जों बेनिफ्राय माल लायो सिंनि दखान गंसे दोङो बेयावनो दोनना थान होननानै बुंबाय आरो थांबाथ' नुखादोंना जोंनि भिडिअआव जों सियार पार्कआव थांदोंमोन ना फिथिख्रि लाबोदों ना जापानि ना ओमफ्राय रौ नाय लाबोदोंमोन आरो ना जों न'आव लाबोदों ना फिथिख्रि आधा किल' ओमफ्राय ना जापानि फ्राय खालामना लाबाय दा बेखौ लांसिगोन होननानै टिफिनाव बिसोरनिफ्राय टिफिन मोनसे लांखागोन जोङो उनाव मालाबा फैबा बा बिसोर थांबा आरो होफिनगोन आरो दा गाहायाव थांसै बिसोरो ब्रेकफास्ट बानायबाय थादों माबा पेनकेक ना माबा जाहैयोनो बेखौ जानोसै आरो दा क्या बना रही हो पूजा क्या क्या डाला है पूजा यहाँ पे तुम लोग प्लांट लेके जाओगे ना तो उसके लिए खाद बना रही हूँ खरीदा हुआ खाद है क्या मुझे भी ये नहीं ये नीचे घर वाले ने छोड़ा है ये वाला वो वाला ये अच्छा खाद है ये वाला खाद मैंने बनाया है अरे ये क्या है बीट है क्या पता नहीं क्या बीट रूट है हुआ नहीं देख वो नीचे वालों का है वो घर छोड़ के गए ना तो उन्होंने छोड़ के गए यहाँ पे ये ना इसमें कोकोपीट मिला हुआ है तभी ऐसे हाँ, ना कोकोपीट है इसमें तभी कोकोपीट यहाँ पे भी है और देखो ला दो कोकोपीट सारा अच्छा होता है मैं तुम्हारा इसमें तुलसी का प्लांट लगा के देती हूँ एक पौधे में हाँ इसमें खाद है मैया जोङो मानि प्लान्टबो बायदोंमोन बेखौबो जों न'आव लांगोन ये तो मिट्टी है बेनिखाय पुरा बानायबाय थादों बिसोरो मानि प्लान्ट दोननो थाखाय आरो पेनकेक्स बनाना के साथ पेनकेक्स न्यूटेला बनाना पैनकेक न्यूटेला बनाना पेनकेक दाउदी होनानै बेनिफ्राय आटे और किसके साथ आटे नहीं मैदा मैदा और मैदा दूध अंडा अंडा मैदा दूध अंडा मिक्स करके और बाकी मेरा प्यार हाँ और घर में आटा गूंद रही हो बेखौ मानो खालामदों पराठा बानायगोन नामा दिनैबो दावरेनी पराठा बनाऊंगी बा मैयाबो पराठा जादों दिनैबो पराठा जागोन कल भी खाया बाढ़ लगा देंगे फिर से ये दावरेनी पराठा जागोन मैया पनीर पराठा आलू पराठा जाबाय वही पराठा ही बना सकते हैं कभी बचा होता है हाँ बना दियो वो हाँ वो दो दिन नहीं सेक्सी बनेगा वो बेखौ जानानै दा थांसै आरो बेखौ आंखौ ट्राइ खालामनो थाखाय होदों फार्स्ट बेनिफ्राय न'आव थांसिगोन आरो बेयाव मैंगो शेक होदों आरो गांसे बे एगनि पराठा जोंनि लोगो सासेनि माबा बिब' आरो बिनाबो थारमाने पजिटिभ मोनदों बे जोंनि सिङावनो बे रुमनि सिङावनो थायो आरो बेनिखाय दा बेयाव हाबनो थाखाय बेयाव मोनथाम रोङो मोनसे रुमाव बे आब'आ थायो बेनिफ्राय बे रुमाव थांनानै इखौ हैगोन आरो ब्रेकफास्ट गासैबो बेनिफ्रायनो सार्भ खालामबाय थादों बेयाव सेपारेट थागोन बेनिफ्राय बिखौ थांनायनि सिगाङावनो बे गासैबो प्रिकसन्सखौ लागोन आरो दा मा गानो बेखौ खिथिगोन आं बिदि रेनकट एन्ड फेस सिल्ड गासैबो गानना लादों बे गानना लानानै थांगोन आरो बे ये ब्रेकफास्ट चलो मैं भी जाऊँगा नीचे तक और कुछ लेना था मेडिसिन चाबी अच्छा तुम नहीं लॉक करके आया है कहाँ पे एक मिनट चल ये रुमाव थाङो आरो
बेयाव हाबनानै बे दा आब'खौ खोन्थादों आरो अलरेडि बे रुमनिफ्राय ओंखारनाङा होननानै बे दा रुमाव थांनानै बेखौ खेवबाय दरजाखौ खेवनानै मोनसे टेबोल लाखिदों बेयाव बे टेबोलाव थांनानै बे जास्ट फुडखौ थांनानै दोनहैगोन आरो बे टाइमाव आब'आ ओंखारनाय नङा आरो बेखायनानै बेनिफ्राय आरो गिदिंबोगोन बस हो गया आ जाओ लिफ्ट लॉक खालामबाय बस बे सायाव थांबाय दा सायाव थांनानै बे गासैबो गस्लाफोरखौ खेवनानै बेयाव दोनहैगोन आरो आंबो फैनानै आखाइ फुरा साबोनजों सोना लाबाय डेटलजों दा बिदिनो केयार लानांगौ आरो बेयाव डाइरेक्टलि कन्टेक्टआव थांनो नाङा जास्ट मोनसे रुमाव सेपारेटै लाखिनानै बे रुमनिफ्राय आब'आ अनलि फुड लानोल' बे रुमाव फैखायो आरो करिडराव जा मोनसे हल दङ बे हलाव अनलि फुड लानोल' फैयो बेनिफ्राय गासैबो समावनो बे मोनसे रुमाव थाबाय थायो आरो जास्ट थांनानै टेबोलाव जा जाग्रा दङ बेखौ दोनहैबाय बेनिफ्राय बे दा फुडखौ गावनि रुमाव लांनानै जासिगोन आरो बेनिफ्राय बे दरनि हेन्देल नोंबो टाच खामा आरो बेनिफ्राय बे जोंहा लोगोआ बे थांनानै गावनो दरखौ खेवो बेनिफ्राय सिङाव थांनानै जास्ट फुडखौ दोननानै फैखायो आरो जि नांगौ बे फनदों अट'मेटिकलि फनाव रायज्लायबाय थायो आरो मरेल सापर्ट होनो थाखाय रायज्लायबाय थानांगौ आरो बेनिखाय भिडिअ कलबो खालामो मैया हरावबो जोङो रायज्लायदोंमोन दा मोजाङानो जाबाय अलमस्ट दा रिकभारि फेजाव दङ आरो बेनो आरो सोरबा जुदि इनफेक्ट जायो होमबा फार्स्टआव बेनो आरो मरेल सापर्टखौ होनांगौ आरो खारन मरेल सापर्टआ मोजां जाबानो मेन्टेलि स्ट्रं जाबासो थाबनो मोजां जागोन ना बेनिखाय दाथ' बेनिफ्राय मोनबो मुलिबो ओंखाराखै आरो गभर्नमेन्टआबो हानाय मानि फेसिलिटिखौथ' होखादों होमबाबो थेवबो गासैखौबोथ' होनो हाया बेनिखाय सिम्पटम्स ओंखारबानो बिदि गावनो बेखौ सेपारेटलि आइसोलेसनाव लाखिनो हायो आरो अरे दीदी को बोलो ऑर्डर करिए हॉस्पिटल से ये बोलो कि जो खाना ऑर्डर कर सब बन के आएगा रेस्टोरेंट है ये रेस्टोरेंट में है जो खाना ऑर्डर करो सब मिल जाएगा यही आएगा यार ऐसे आइसोलेशन में वो तो सब लोग है ना मतलब बहुत जल्दी ठीक हो जाएंगे खाना वाना खाते रहो बिल्कुल मस्त ना अच्छा आइसोलेशन वेकेशन है इनका जैसे होटल में रह रहे हैं आराम से ऑर्डर बिल्कुल वेकेशन चल रहा है इनका अच्छा खासा सही है खुश रहेंगे जल्दी ठीक हो जाएंगे ठीक है चलो खाओ फाइनली परोठा रेडी जाबाय दा जानोसै मैंगो शेक का एंड मैंगो शेक रायता भी आ रहा है रायता भी आ रहा है सब कुछ है सब खाते रहते हम लोग हमेशा खाते रहते हैं पता नहीं कितना भुक्कर है कितना जन्म से खाया नहीं होगा चलो भाई निकलते हैं बाय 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 दीदी का ख्याल रखो अच्छा से and take care bye bye see you soon okay राय का साइड खालामनांगोन होमबासो ओंखारनो हागोन मानसि बेसेबां गारि बिनि भाराथ' दङ दा आरो बारा गोबाव गैला जोङो नै बे फ्लाइटआव गसंगासिनो माने बारा सान्दुं गैयाबाबो एसे गरमानो लोगोफोर दाबो दिनै बारा गोबाव मोननाय बायदि मोनाखै आं थाब मोनफैदों माथो दिनै बाइकआवबाबो हर हइलाव फैबासो खोमा एसे लेट जायो जों थाबनो मोनफैदों दा न'आव थांनोसै एसे फ्रेस जानोसै दुगैहैनोसै थांनानै दिनै दुगैयाखै नालाय ब्रेकफास्ट जाबायबो आरो एसे रेस्ट लाना फैबायनो थांनानै दुगैहैनांसिगोन आरो सब गारिफ्रा नै नेगासिनो दिनै बारा गैया थेवबाबो दिनै माबाना सानडे ना अफिसफोर खुलियाखै बन्द टाउन बाजार बै बे सिंगोल गोजौ बायदि फैबाय गोजौ टावार दङ ना बिनि खाथियावनो बिसोरनि अफिसा आरो
माने जोंनि न' खाथिनि जायो आरो बारा गोजान जाया 4 किल'मिटारसो जायो बाइकजों थाबायनो लोगोफोर जों दासो मोनफैबाय रुमाव ओमफ्राय दुगैबाय बिराद मेंदों बिराद मेंबाय दुगैनाया खम जादोंना ओमफ्राय सान्दुं गोसाबो जादों बेनिखायनो मेंबाय दा दुगैखांबाय दुगैखांनानै बिदिनो गोलांगासिनो दङ बिसिनायावनो जि जोम जेसेबां लाबोदोंमोन सब सुना होबाय सुनानै मोजाङैनो खर' सर' होनानै दुगैबाय मोजाङैनो पुरा सेनिटाइस खालामबाय आरो दुगैनायखौ बेनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ जोङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय ओमफ्राय